যতন হামবাই খুলুমখা দুই তিনটা ইস্যু ন তৈ হাস্তেনি যত লোকরমনো কাইসা ভিডিও মেসেজ রনানি বাগैनो आं नायो पहिलाव जों एक नम्बर इस्यु खा लंडन कालचार टूर न तयै स्पेशली कयेकजन लिडार ते कतिपय आगरतला बेस्ड निउज पेपर जेबाबे महाराजा न ते एडिशन एलिगेशन खाइमनि पहिलाव आं सानानि मुसुगो जोंथिनि त्रिपुरासानि कालचार बनो जों प्रमोट खाइनायनि बागैनो महाराजानि साकथार मोनबाय लंडन न काइसा प्रोग्राम इंडिया वीक नि प्रोग्राम ते यूनिवर्सिटी जुदा जुदा रावबो जोंनि त्रिपुरासानि कालचार फुनुंनानि सुजुग माखा अमनो त्रिपुराव फर्स्ट टाइम जोंनि त्रिपुरासानि कालचार जोंनि ट्रेडिशन जोंनि सिनेमा जोंनि इतिहास रंनो जोंनि बुबाग्रा कक सावनि ग्लोबल स्टेज जों आगे आगरतला राव सिमिनि जोंनि कालचार जोंनि ट्रेडिशन न फुनुंलाय मानो दिल्लीआव थाङै 26 जानुवारि 15 आगस्ट राव तलाङै थांजागो नेनि रिसाबाय रेगनाय न सारिबाय मिक्स खायै मिक्स कालचार खाय फुनुंजागो जोंनि त्रिपुरासानि कोनो कालचार न गाहाम के प्रमोट खायजाया जों फर्स्ट टाइम जोंनि एडिसिनि ओंगै एडिसिनि बयस दाबक 40 बोसोर जों बुबाग्रानि नेतृत्वनो अमहाय काइसा ग्लोबल स्टेज लंडन हाय जागाव जोंनि त्रिपुरासा कालचार न फुनुंनानि सेप माखा अम जोंनि त्रिपुरासानि बागै बेलेखे प्राउड जों साकसन गर्व खायै सामावो गंसुगै सामावो जे जोंनि कालचार अ जागा सवैखा जेता राज्य सरकार ओंथों ते एडिसिओ गोदोमा चालक थानाय राव जोंनि त्रिपुरासानि कालचार न अमहायखे प्रमोट खायै माया बा खायनानिबो वान सगिया हायसि इनका अमनो जोंनि बुवाग्रा फुनुखा दुई नम्बर खाथिनि ऑफिशियल स्टाफ ते कल्चर टीम सिमिसि एडिशन स्पॉन्सर बाय थांगो जोंनि महाराजा ब एडिशन स्पॉन्सर बाय थांया बनि रांबायनो ब थांगो आगे बुबो गोबांमा जोंनि एडिसिओ कब्जा खायाफानो जतनो साइमानो जोंनि बुबाग्रा हेंखे रां फैसानि कुनो अभाब करे जोंनि त्रिपुरासानो से कामी कामी आमसाय लामा लामा गुरिबै थांफ्रो पर्यन्त बागै जोंनि त्रिपुरासानो हाया चाया न हांखे चुबावै दं अ जागाव कतिपय लीडर राव जे बुबाग्रा न एडिसिनि रां बाय लंडन गुरि दंगो पेंशन माया एडिसिनि कर्मचारी राव हाय राव हि कुतुकसाय दं इनका आं बनो सानानि मुसुगो जोंनि महाराजा जेफ्रो एमडीसी हनै इलेक्टेड दोंखा एआरसी नि बो चेयरमैन बनि फुल एंटाइटल दंगो जे अर्निवती दिए मानानि निने जेकुनो ट्रैवलिंग अलाउंस रग नानानि बागै महाराजानि एंटाइटल दं फियाबा 2021 नि सिमि ताक्स जरा एडिसी नि कोनो दिए इवन सैलरी पर्यन्त जोंनि बुबाग्रा एडिसी निनो नाया ब जोंनि त्रिपुरासानो डेभलप खायनानि जोंनि त्रिपुरासानो कुसुगो कारनानि बागैसि साकथारै सामखाय दं अ जागाव सियावै मोंसा तामसनाय बुबाग्रानि सम्पर्के सियावैनो जे बर' रग जे पेपर रग जे एडिसिनि रां बाय अमहायखे लंडन नव गुरि दं हि सानाय रनो आं सानानि मुसुगो निरगनि टाइम निरगनि पिरियड हयतो निरग मोंसा वासो मालिया खायमालिया दिनै जेता बुबाग्रा खाय फुनुखा बनो नों प्राउड जोंदि बुकुंसि सुगजागदे जे लंडन हायो तलांमानि न दुई नम्बर जे न्यूज पेपर कयेकटा न्यूज पेपर जे फुनुमानि आं बरनबो जोंनि त्रिपुरासारावनो सानानि मुसुगो जे जों कुसुगो एक कदम या 10 कदम बसकांवा आगावनानि नायखांके जोंनि त्रिपुरासानो बिब्रांत खायनानि बागै फुलली पलिटिकली मोटिवेट खायै जोंनि बख्रंनो मिहिरनानि बागै अमाहाय न्यूज सुयो और जागाव कल्चर इवेंट कल्चर प्रोग्राम टूर थांमानि भाई निनी पेंशन नि कोनो रिलेटेड करे पेंशन नों कम से कम मान्थलि पेंशन होनानि बागै हिउज रां नांगौ टोटल निनी 350 जनानो पेंशन रांनानि बागै 108 कोटी ताकलाय बोसोर नांनाय आगेनि 60 कोटी मतो नांनाय लंडन जे प्रोग्राम रहमानि कोनो आसो जे पेंशन रनानि न थुं सबाय आरो रहया हायसि किछा मासा खरस थाङो हायफानो जोंनि त्रिपुरासानि कालचार न प्रमोट खायनायनि बागै अमाहाय नाङो
हानि बां जों इवेंट सिनामानि चिनि बुबाग्रा आरो कुसुगो तलांनानि बागैसि पेंशन उनखा लेगेसी चैलेंज आं बेफ्राव फेसबुक पोस्ट खायका अमो सीपीएम निफ्राव जेफ्रा एडिसियो साख्रि नाव आफ्रोनो सीपीएम नि जे नायने राव बराव बनो काहाम के सिस्टेमेटिकली पेंशन नि बागै रय कलांलिया हानि बाङै ताबक चैलेंज दङो चिनि मुख्यमंत्री राज्यनि मुख्यमंत्री बरनबो आं साइ दङ जे महाराजा सह फाइनेंस मिनिस्टर चीफ मिनिस्टर निनि चिनि फरेस्ट मिनिस्टर चिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर अम हाइके सेक्रेटारि रग तंनाय के मीटिंग खायनायनि बागै जों बार साजा बुखुबाय ताबक हंके लेटार बो रखा जे राज्य सरकार बरक जदि नायखा हंके अम दायित्वनि पेंशन नि सल्यूशन नाय आं राज्य सरकार नि थानिनो अमनो रेस्पॉन्सिबिलिटी होनै वांसो जे राज्य चालक थानाय कदमा सीपीएम नि लीडर बरक बुसियो जे आगे एडिसिओ बेतन सासी स्टेट गवर्नमेंट दांडो हंके खक सफानो बेतन रय मे एडिसिनो कुनो सोर्स ऑफ फंड करे जे सैलरी रनानै पेंशन रनानै ताबक बहाय आगे बहाय हंगे आसे कदमा सागरि खाय फेमिनि गोबां मान नोवो एडिसिनो कर्मचारी टाइमली सैलरी माय आं माने जे पेंशन माय आं माने बागै आं दुख प्रकाश खायो रमाय आं माने बागै जोंसिनि एडिसिनि अंगै चिनि बुबाग्रा अनेक जातियाव दं जेफ्रो चीफ मिनिस्टर बाय मालायो आफ्रोनो बनो पेंशन कक सावो जेफ्रो फाइनेंस मिनिस्टर बाय मालायो आफ्रोनो कक सावो इवेंट सरकारी प्रोग्राम दिनै सोसाइटी नि प्रोग्राम गरिया फेस्टिवल होसन मालायफ्रो आं फाइनेंस मिनिस्टर न साखा जे पेंशन नि प्रॉब्लम न सॉल्व खायनानि दायित्व नांनाय होनै साखा इंगे बरो कुनो इनिशिएटिव नाया बतबरनि बेपार जारा एडिसिओ पेंशन माय हि साइ तंनाय रनो संगै तंनाय रनो आं सानानि मुसु स्टेट गवर्नमेंट नो बिकिसा सोंदि कारण फुलि अमो स्टेट नि रेस्पॉन्सिबिलिटी जों एडिसिनि अंगै बार नो चीफ मिनिस्टर नो बसाखा फाइनेंस मिनिस्टर नो बसाखा आरो उलो बसानाय जे पेंशन अंखा स्टेट रां रहय हांके जों माया बरनि थानि सल्यूशन खायनानि अंथों होनै जों कबां मोनारबो लास्ट आं सानानि मुसुबो जे पेंशन बाय कल्चर तोरनो तैयै जे कन्फ्यूजन नाय रनो जे चिनि कल्चर नो आसो प्रमोट खायथेनि वो बरो माने पेंशन बाय कुनो रिलेटेड चिकरै पेंशन नि जे चैलेंज मानि तो आं साखा जों बनो जातियाव गय दंगो बोसोक दायति बरो बाय आसौ मानो बरो टाइम रखा हंके जों आसौनाय जे जों कल्चर बाय बोसोक कुसुकाखा अमतो निरो नोखा आं लास्ट बो सानानि मुसुबो आगे जेता खायमेया चिनि बुबाग्रा खायै दङ बोसकाङावबो खायै थांनाय आर पाइथाव आं सानानि मुसु जे एडिसि तिप्रासारि बाङै काहाम साम खायमानो के क्वेश्चन नोया स्पेशली जों 600 ऑटो नैनि ल इंटरेस्ट बाय 600 जना चिनि तिप्रासा जुबो और जागा सीपीएम कांग्रेस बीजेपी आईपीएफटी जतन जों कुनो पार्टी नायावै न रखा 6% बाय तै सब्सिडी बुबरनो 75000 एडिसिनि होयते रखा बनो के कैसा संया जे आसो गोबां बाहायके रमा ब्यांनि रां फाय अमाहायरो कुनो संया हायसि आं सानानि मुसु जों एडिसिनि बागै चिनि स्पेशली जुबग्रनो कल्चर ओंथों चिनि स्पोर्ट ओंथों जों डेभलपमेंट खायनि जातियाव दंमानि रनो हंके राज्यनि गोबां मा लुकुराव साजाय आङो हानि बाङैनि एडिसिनो एलिगेशन नावो आं आशा खायो चिनि कल्चर चिनि ट्रेडिशन लंडन हाय जागा थाङै सकमानि जतन लुकुराव खातंनाय होनै आं अरनो क्लियर के साननि मुसु चिनि बुबाग्रा दंगैछि जों आसो जरा और जागा सवै मानो हामबाय जतन खुलुमखा।